Hi everyone. दायो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों आङो गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय जोबोद इम्पर्टेन्ट बेनिनो सिगाङाव इउट्युबाव नायदोंब्ला गिबियै साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला अलाव आरो लोगोफोरनोबो शेयार खालाम बेजोंनो लोगोसे फेसबुकाव नायदोंबा फल' खालाम लाइक खालाम इम'जि हो आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय दा मेन टपिकखौ रायलायनोसै आरो बे भिडिअनि उनाव नेक्स्ट भिडिअआव आङो मोनसे बिटिसि इलेक्शननि मोजां खौरां लाबोगोन मोजां सोरनिबा थाखाय मोजां सोरनिबा थाखाय गाज्रि जागोन दायो आं बुंनि इन्टारनेशनेलनि बाथ्रा जोंहा जे आसामनि साखाथियाव थानाय बांलादेश हादरा मा थासारियाव दं नोंसोरथ' गासिबो मिथिखायो बांलादेश हादरा मा जालांखो हिन्दु मुसलमान भाइ जालांबाय आरो जे श्रीलंकायाथ' मा जालांखो खबर गैला बेबो सरकार बायबाय बांलादेशआ सरकार बायबाय श्रीलंका सरकार बायबाय पाकिस्तानाबो सरकार बायबाय दा माने थोरसि लानानै बिबायनानै जानो गोनां जाबाय दा बेजों लोगोसे दा सोलिबाय थानाय दिनैजों सानथाम सानब्रैसो जाबाय नेपालाव जा थासारि सोमजिगासिनो जाथाय जागासिनो बेखौथ' नोंथांमोना गासिबो नुखादों आं बुंलायनांगौ आरो एक्सप्लेन खालामना होनांगौ गोनांथि गैया नोंथांमोना बुजिखादों आं बेखौसो बुंनो सानदों दा बैयाव सरकार थानानै जुदि सरकारानो रैखाथि होनो हायाखैबा जोंनियाव सरकारा रैखाथि होनो हागोन रैखाथि होनो हाया सरकारा रायजोनि देरसिन नङा रायजोआसो सरकार बानायो रायजोआसो सरकार रायजोआसो बयनिख्रुइबो देरसिन बेनिखायनो सरकारा बहानिफ्राय फैसा मोनो जोंनि दैलि सेम्पु दैलि साबोन दैलि स्राब दैलि तेल दैलि माइरं दैलि मैगं बैफोरबायदि गस्ला लंपेन्ट जि जोम गासैबो मुवा बेसादनिफ्राय जोंनिफ्राय लुथि लांनाय GST टेक्स बै टेक्सनि फैसाखौ बिसोरो मनहरनो नाजायोब्ला बैफोरबायदि थासारिया फैयो बेनिखायनो आं बेखौसो बुंनो नागिरदों रायजोनि अनगा गुबुना देरसिन नङा दा नेपालाव नोंसोरो खाथियावनो नुदों नङा होमबा हाइकर्ट सावबाय हाइकर्टआ साफा धुङा आरो राष्ट्रपति भवन धुङा आर्मी पुलिस मिलिटारि नेपालनि गुरखा गोबां थैबाय मा खालामनो हाखो पाब्लिकखौ साबेसे गावगोन नङा होमबा बेनिखायनो जोंनियावबो जोंनि साफ्रोम रायजो राजा सांग्रां जा बिटिसि इलेक्शना जाबायदि जादों बेनिख्रुइ डाबल जागोन गाज्रिसिन जागोन सांग्राङै था बहुद सांग्राङै था नङाबा आं बुंला माखासेखौ बुङोबा जोबोद गाज्रि जागोन धुङा जालांगौ जायोबा जोबोद गाज्रि जागोन सरकारखौ जोंसो सरकारखौ जों बानायनानै सरकारा जोंनिफ्राय लुथि जायो जोंनि सानफ्रोमबोनि मुवा बेसादाव GSTखौ डाबल बारायो ओमफ्राय जोंखौनो हाराहास्ति खालामनो नाजायो बैबायदि समाव बेफोरबायदि बांलादेश नेपाल पाकिस्तान आरो श्रीलंका बायदि जानो थाखाय महर लानो गोनां जायो दा आं बारा गोलाव बुंला
दान्दिसेनि उनावनो दोनथ'नोसै गोजोन्थों आरो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो गासिनोबो शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना ला थेंक इउ